दिनैनि दिनाव UPPL राजखान्थि हान्जाजों जुजिनो हानाय मोनसेबो राजखान्थि हान्जा गैया। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव जिथाम नं चिरां बियाबनिफ्राय गोख्रों अजद खालामदों। बे समाव UPPL राजखान्थि हान्जानिफ्राय गोख्रों अजद BPF राजखान्थि हान्जानिसिम बे समाव बुंथिदों जे UPPL राजखान्थि हान्जाजों दिनैनि दिनाव जुजिनो हानाय रावबो राजखान्थि हान्जा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों सासे लाइमोना। थारैनो मख'नांगोन जे बे समाव 13 नं चिरां बियाबाव बे समाव रावबो मोनसे राजखान्थि हान्जाया जुजिनो हानाय गैया होननानै बाथ्रा बुंदों। BPF राजखान्थि हान्जाया बे समाव गोलाव सम 17 बोसोर सम मोनदोंमोन, नाथाय बिथांमोना जाखिनि रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन बे आसा बायदि बिथांमोना मावफुंनानै होनो हायाखै। आरो बिथांमोना जाखिनि लाइमोनफोरनो जे थिसनथाइ होनायनि बेलानिफ्राय लानानै गोबां बिथिंजों जे लाइमोननि जौगाथायनि थाखाय बिथांमोना हाबा मावनांगौमोन, नाथाय बे हाबाखौ मावफुंनो हायाखै। जायनि थाखाय बे समाव BPF राजखान्थि हान्जाया बेरेखा एबा जुजिलायनायनि नाम्बारावनो फैया होननानै बाथ्रा बुंथिदों 13 नं चिरां बियाबनि सासे लाइमोना। UPPL राजखान्थि हान्जानि सासे लाइमोना मख'नांगोन दिनैनि दिनाव UPPL दोला जुजिनो हानाय दोलो नं बा UPPL राजखान्थि हान्जाजों जुजिनो हानाय मोनसेबो राजखान्थि हान्जा गैया होननानै गोख्रों राजखान्थियारि बेफ्रुसार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव BPF राजखान्थि हान्जाया काउन्टिंआवनो फैया एबा साननाय अनजिमायावनो फैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लाइमोना। थारैनो मख'नांगोन जे बे समाव BPF राजखान्थि हान्जाखौ थांखिनानै बाथ्रा बुंथिदों जे 13 नं चिरां बियाबनि सासे UPPL नि लाइमोना बुंथिदों जे बे समाव UPPL राजखान्थि हान्जाजों जुजिनो हानाय मोनसेबो राजखान्थि हान्जा गैया BTC आव। आरो बे समाव UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय एबा BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गोबां खामानिफोरा जागासिनो दं, लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनाया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों। दिनैनि दिनाव UPPL दोलो हिसाबै UPPL दोलोजों जुजिनो हानाय खुनु राजनीतिक दोलो गैया। दा दिनै नायनो थाङोब्ला दिनै जोङो नुगोन अपोजिशन पार्टी से फर एग्जाम्पल नोङो BPF काउन्टेबलाव फैया। बिथांमोना जे BTC आव जे इलेक्शनावबो पावाराव फैगोन बा इलेक्शन देरहागोन बा रायजो राजानि मदद मोनगोन बेबायदि बिसिनाव पजिशन दानि समाव गैलिया। आरो बिथांमोननि टाइमा जोब्बाय। बिथांमोनखौ रायजो राजा 17 इयार्स टाइम होबाय बिथांमोननो। बे डेभेलपमेन्ट मावनांगौ, रायजो राजानि थाखाय मावनांगौ, इयुथ्सफोरखौ ग्र' खालामनांगौ, लिडारशिप क्रिएट खालामनांगौ, स्कप होनांगौ। दा बैफोरबायदि राजखान्थिया बिथांमोननो 17 बोसोर होनायनि गेजेरावबो बिथांमोना खुनु डेभेलप खालामनो हायाखै, बिथांमोना खुनु जौगानायनि खामानि मावनो हायाखै, इयुथ लिडारशिपखौ बिथांमोना क्रिएट खालामनो हायाखै, फिउचार जेनेरेसननि थाखाय बिथांमोना जेबो दोननो हायाखै। दा बेफोरखौ जुदि नायोब्ला दिनै 5 इयार्सआव जेरै प्रमद दैदेननाय UPPL दोलोआ दिनै इयुथफोरनो स्कप होदों, वुमेनफोरनो स्कप होदों, मोजां सेंग्राफोरनो जा इडुकेटेड सेंग्राफोर बिथांमोनखौ UPPL सरकारा इनकारेज खालामदों। दे नोंथांमोना फै ससाइटिखौ लिड खालाम, UPPL जइन जा, समाजनि थाखाय खामानि माव, गावनो डेभेलप खालाम। बेबायदि माखासे जोंनि UPPL सरकार बानायगासिनो दङ। बेफोरबायदि डेभेलपमेन्ट खामानिया बै समाव गैयामोन। बै समाव मुगैनाय, गावजों मेगन सानाय, सोरबा जुदि माबा मोनसे डेभेलप खालामनो नागिरोब्ला, सोरबा सासे माबा मोनसे मावनो नागिरोब्ला ओरै बोख्लाय हरनाय, मेगन सानाय, बखिनाय बेफोरबायदि राजखान्थिया बांसिन जादोंमोन। नाथाय UPPL दोलोआ बेबायदिया गैया।